खुलुमबाय। दिनैनि भिडिअआ गोबां आलादा जागोन। दसे सम धैर्य हमनानै भिडिअखौ खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो दाबाव। जोंनिया सावगारिया मा जागोन सेंग्राफोर सिख्लाफोर? दंफांनि मुरा जागोन जोंनिया। आरो मा दंफांनि मुराखौ बानायनाया गाहाम जागोन लाबथिंनो थाखाय? प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो दाबाव। साल दंफां, सिगुन दंफां, खैरो दंफां, गाम्बारि दंफां, रोमिस्ता दंफां, जायखिजाया नायनि सोर मा लिरहरो। बेनिफ्राय फार्स्टआवनो जोंनिया मा खामानि मावगोन? 15-20 बिगासो हा दङ फोथार। जोंनि बिटिआरनि बाहेराव बिटिआराव थानाय आलाय सिलाय गोबां दङ हिनजावफोरबो। गोबां आलाय सिलाय जाना दङ, खामानिबो गैया, होखारजानाय, हौवा गैया, बायदिसिना जोबोर खस्थयै दङ। 15-20 बिगासो हायाव मोनसे फेक्टरि बानायग्रोनोसै नामा जोङो फार्स्टआवनो? सोरबा जि दानाया बेवहायनो दाथोसै, बेवहायनो थानानै सेरेब फेक्टरि लाइसेन्स लानोसै, सेरेब जुमायनि बन सुनाय, गोबां खामानि ओंखारगोन। गोबां मावना जानो हानायनि गोबां खामानि ओंखारगोन बेखिनि हायावनो। जागोन ना जाया सेंग्राफोर? कमेन्ट खालाम। फेक्टरिया मा जोंनिया? जुमाय सेरेबाथ' बन्द जाखायाखै, रावबोथ' बन्द खालामाखै। अब्ला जोंबो लाइसेन्स नागिरनोसै जुमाय सेरेबनि। जुमाय सावनानै फानहरनो हागोन ना? सेरेब सावनानै फानहरनो हागोन ना? दानाय लुनायाथ' जाखागोन नङा होमब्ला? आरो बेजों लोगोसेबाव बिसोरनो थांना थानायनि माबा मोनसे खामानि होनानै आरो राहा होनांगोन। जोंनिया बिदिसो। दा मुसलपुराव होनोब्ला, दा मुसलपुरनिखौ दोनथ'नोसै दे। दा जोंनि बागानपारा, जोङो बरमामोन, दिनै तामुलपुर जाबाय। दा तामुलपुर जानाय लोगो लोगो आंखौथ' गोबां मोजां मोनग्रा मानसि दङ तामुलपुराव, बगाजुलिनिफ्राय लानानै आरो जोंनि सुबनकाटाजो ओरै हादान एरियाजो। बेनिफ्राय दा बेवहाय आंनि लोगो सासे, आंनि लोगोथार, बिजेपिनि खामानि मावगासिनो दङ, टिकेट नांगौनो। दा बिजेपिया होगोन ना होआ आं बेखौ बुंनो हाला। बिजेपिया सासे हिनजाव मानसि दंखायो, हिनजाव ना सिख्ला जायखिजाया दंखायो, बेनो होबाय थायो। दा आंनि लोगोनो होगोन ना होआ आं बेखौ बुंनो हाला। जोंनि तामुलपुरनिफ्राय बरमामोन तामुलपुर दिनैनि दिनाव। दा आं बेयाव गैथ'ला। दा आं फैनोसै मुसलपुराव। मानो होनोब्ला आं दिनैनि दिनाव मुसलपुरावनो बांसिन थायो नालाय, दा मुसलपुराव फैनोसै। दा मुसलपुराव फैनाय लोगो लोगो जोंहा बिथां राकेश सार दंखायो। बिथांमोननि सिम्बोला जाहैबाय, सावगारिया जाहैबाय ट्रेक्टर। बेनिफ्राय बिथां हाग्रामा सारनि दंखाबावो, बिथांनिया जाबाय नांगोल। बेनिफ्राय दा बिजेपिनिफ्राय लावदुम फेसबुकाव नुगासिनो दङ इलेक्सननि बागै। बिथांनिया बिजेपिनिफ्राय टिकेट मोनदोंना मोनाखै, ना मोनगोन ना 100% मोनखाबाय, बिथाङा मिथिसिगोन। बिथांनिया जायोब्ला मा जागोन? बिबार। अब्ला जोंनिया मा जागोन सेंग्राफोर? दंफांनि मुरा। मानसिया थांलाया, जों केम्पिंबो खालामा, दंफांनि मुराखौ बहायना दोनगोन। आंखौ मोजां मोनग्रा गोबां दंखायो। खाराय मुरा, थोरिबारि, बे बरमा कालजार, खार'आ, आइथाबारि, मेदा, बोरिमुग, निकासि, दारागाव, आंनि लोगो गोजाखा। आंखौ मिथिजोबखागो। दाखालि बावैबो हाबायाव खाराय मुरानि, आइथाबारिनि, बोरिमुगनि, आरो माखासे खावसे बरमानि दंबावयो। आरो आंनि बरमायाव जिम मारिनाय लोगोफोर दंखाजोबो, बडि गोनां। आरो मुसलपुराव जिम मारिनाय सेंग्राफोर दंखाबावो, निकासियाव जिम मारिनाय सेंग्राफोर दंखाबावो, आंनि लोगो गोजा। दा बबेयाव साबसिन जागोन? मुसलपुरावनो साबसिन जागोन बायदि मोनदों। मुसलपुराव साबसिन जागोन ना तामुलपुराव साबसिन जागोन? दंफांनि मुरा सावगारिया बबाव साबसिन जागोन? सेंग्राफोर, आबैमोन, आबौमोन, आरो आंनि गिदिरफोरखौथ' बुंनांला। 10,000 20,000 जोंनाथ' इउटुबजोंनो फैखागोन। जोंनिया फैया सेंग्राफोर मुसलपुरनिफ्राय 10-20 हाजाराथ' इउटुबजोंनो फैगोन माथो। जोंनिया मा ओंखारलायनांगौ? दंफां मुरानि सिम्बलखौ होनानै, सावगारिखौ होनानै होना दोनगोन, बास। जेबो केम्पिं खालामलायनाङा। जागोन ना जाया सेंग्राफोर? मानो होनोब्ला जोंहा दोनखायो बिथां
राकेश सार सहस नङा बिथां राकेश सारखौबो राकेश सारजोंबो नांनाया हा बिथां राकेश सार दंखायो जोंनिया हा दिनैनि सोलिफुबाय थानाय सरकारनि जोंहा राकेश सार दंखायो अब्ला जों मा केम्पिं खालामनो राकेश सारा दंखायो मालाय राकेश सारजों हाजार हाजार मानसिया गिदिंखागोन आरो दा गोदानै लावदुम केम्पिं खालामगासिनो दङ जों केम्पिं खालामलाया जोंनिया जि मोनो दंफां मुराखौ बहायना दोनगोन सोर दंफां मुरायाव थुयो थुसै देरहाबा देरहाबाय आरो जेनोब्ला जाय देरहादो बेजों लोगो जाहैजोबदो आंनि मोनसे आइडिया सेंग्राफोर आरो सिख्लाफोर आंनो भट थुनाया जेनबाबो जेनबाय जेबो सिन्था खालामना नोंसोरो जाय देरहादो बेजों थांना लोगो जाहैबानो जाबाय बास जोङो जेम्सनिमोन जेम्सनो थुदोंमोन मालाबाबो खोन्थाना लाना जाय देरहाजो बेजों थांना लोगो जाहैथां बुजिदोंना सेंग्राफोर आं आइडियाखौ होगोन नोंसोरनो बिराद मोजां आइडिया होगोन गोबां आइडिया दङ आरो जों मा खामानि मावगोन जोंनि खामानियाथ' आलादा जागोन गोबां आलादा जागोन सेंग्राफोर धुलाव उरायजोबनांगोन ना मा खालामनो सानो सेंग्राफोर एसेबां लोगो दंखायो आंहा बे एरियाजों आइथाबारि बायदिसिना दाखालि बावैबो सेंग्राफोरा बाजैखोदो आंखोदो लेंहरदोंमोन बे एरियाजों बा टाइम होनो हायासै बैसागु समाव अब्लाथ' लोगोफोरा दंखाजोबो अलरेडि दा जों मा मावगोन माबायदि खामानि मावगोन हारिनि थाखाय बेखौसो साननांगोन दिनैनि दिनाव मा जाखो गासैबो गोबाङानो इलेक्सन दा आंनि लोगो जोंनि तामुलपुराव जोंनि बागानपारायाव आंनि लोगोथार इलेक्सन दारायनो ओंखारबाय आसरित मोनदों दिनैनि दिनाव गासैबो माथो लिडारल' जानो नागिरसै नाथाय टिकेट मोनगोन ना मोना गेरेन्टि गैया मा मावगोन हारिनि थाखाय माबायदि खामानि मावगोन माबायदि डेभेलप खालामगोन दिनैनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मा खामानि मावगोन माबायदि खामानि मावनो हागोन माबायदि डेभेलप खालामगोन बबे लाइनजों लांनांगोन माबायदि मटिभेट खालामनांगोन सेंग्राफोर नोंसोरसो डिसिसनखौ लागोन आं लाया नोंसोरसो सावरायगोन आबौ जेम्स नै खामानि बिब्दि नै बिब्दि मावनांगोन अब्लासो जागोन दा मा खालामो इलेक्सन मा एमसिएलए दारायनो ना दारायनाङा बर' समाजाव एमसिएलए दारायनानै सेंग्राफोर ना बर' समाजाव भट दारायनो ना बे जिबनाव मा सानो नोंसोरो बर' समाजाव भट दारायनानै गिदिर मानसि जानो सिमां दोङो नोंसोरो आंनि कुइसन सिमां दंना गैया नोंसोरो बर' समाजाव भट दारायनानै गिदिर मानसि जानायनि दङ मोजां खामानि मावनायनि गैगोना गैया आंखौ बाद दोन आबौखौ बाद दोन नोंसोरो सोरबा गोसो दं नामा गोसो दंना गैया ना जोंहा बिथां राकेश सारजों थांजोबनोसै गासैबो बिथां राकेश सारजोंनो लोगो जाहैजोबनोसै नामा ना सोरजों लोगो जानो बे बाराव सोरजों लोगो जानो सानखो दंफां मुरायाव ना बिबाराव ना नांगोलाव ना ट्रेक्टराव सोरजों लोगो जानो गेरेन्टि गैया जोंनिया दंफां मुराया माला होगोन खुनु गेरेन्टि गैया होनो बायो होआबो जानाय ना होयोब्ला आरो जोंनिया खामानिया आलादा जागोन नामा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबो जय हिन्द